साननाया बेनोदि जोंनि जिखिनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बै समनिफ्रायनो आबसु आरो बेल्टि आरो एनडिबि गासैबो बेयाव दंजोबोलाय बेयाव गासैबो मुख्लं जानायलाय बा मुख्लं न'खरनो जिखिनि 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै जोंहा फोसावदोंमोन जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद सारा दा फोसावनायाव बेखिनि 5 लाख एक्सट्राखौ जोंनि मुख्लं न'खरा मोननो थाङाखै दा मोननो थाङि हिसाबै जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ फोरमायगोन दि जोंनि मुख्लंफोरनो एक्सट्राखौ थाबैनो होयोब्ला बे 5 लाखखौ थाबैनो होयोब्ला जों मुख्लं न'खरा गोजोननाय मोनगौमोन दा खोनानो मोन्दों जोङो ग्रुप वाइसआवसो 5 लाखखौ होगोन होननानै दा बेखौ ग्रुप वाइस होआलागासिनो जोङो जोंनि जिखिनि मुख्लं दङ बेफोरखौ गासैखौबो बिनि एसे मिलायलायनानै 5 लाखखौ होयोमोनब्ला जों मुख्लं न'खरा गोजोननाय मोनगौमोन दा बेबायदि ग्रुप वाइस होयोब्ला बोरै जानांगौ बेबायदिथ' जाथावना नङा अब्ला आबसु आरो बेल्टि बै मुभमेन्ट खालामनायखौ जोगारनाय बायदि जागोन होननानै जों सानो आरो दा बेबायदि खालामालागासिनो जेनेरेल हिसाबै जोंनि जिखिनि मुभमेन्टआव थैनाय बेखौ गोरोबलायना होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन 17 बोसोरल' हाबदोंमोन आरो बे लेखा फरायनायनिफ्राय शिलंनिफ्राय फैनानै बिबेनाव थाफैबाय थानानै बिदिनो माबानायावनो बियो गावथारजादों सेंग्रासा उन्दै 17 बोसोरनि बियो बेबायदिनो गोदाव सोराव मुसलपुराव बिदिनो दाउ अमा बायदि गावथारजादों बियो रावबो थांनो हाया रावबो नुहैया गावथारखांनानै आंबो बिदिनो सिगांनि समाव फनफोरबो गैयामोन बिदिनो 2 मासनि उनावसो खबर मोन्दों आं बेखौ थैबाय होननानै फिसाखौ गोथैखौबो मोनाखै बबेयाव बे समाव बिराद दावराव जादोंमोन गोथैखौबो मोनाखै बेखौ गोदाव सोरावनो ओमफ्राय बियो 2000 सननि बिदिनो डिसेम्बर 14 थारिख मोनायाव गावथारजादों बियो न'खरनि जानानैहाय जोङो बेखौनो जोङो मोननो लुबैयो जे थांनाय समावहाय सारा जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा बुंलांदोंमोन जोंनि मोननो गोनांखौ थाबैनो होगोन होननानै सुफुंनानै होगोन होननानै दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै बिनिखायनो दिनैहाय जोङो बे मेलखौहाय जोङो खुंनो गोनां जानानै फैबाय मानो होनब्ला जोंनि मोननो गोनांखौ जों दिनैसिमबो मोनाखै माब्ला मोनगोन आरो जोङो खोनानो मोन्दों ग्रुप वाइसै होगोन होननानैहाय दिनै बेफोरो मानि थाखाय बेबादि जालांखो जोंनि मोननो गोनांखौहाय जोंनो होयोमोनब्ला जों मार्टियार्स न'खरफोराबो गोजोननाय मोनगौमोन आरो जोङो बिथांखौ जेरैबायदि सापर्ट होबोदोंमोन बेबायदिनो जोङो होलांबाय थागोन होननानै जोङो थिरांथा लादोंमोन नाथाय दिनैहाय बिथांनि थांखिया दिनैहाय 5 बोसोर जालांनो हमबाय दिनैसिमबो जोंनि मोननो गोनांखौ बिथाङा दिनैसिमबो जोंनो जोंनि माबाखौहाय दिनैसिमबो डिक्लेयार होआखै दा जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो सारनिफ्राय मोनगोन माब्ला मोनगोन जोङो बेखौहाय जोङो मिथिनो लुबैयो 1989 आव आसाम डिफिट 50-50 बिनायाव जोंनि न'खरा मुंख्लं जादोंमोन खिन्थु दिनैयाव लागै जोङो बिटिसि सुक्ति जाबाय बेयावबो मोनासै हाग्रामा मैलारि सारनि दिनाव 17 बोसोर शासन खालामनानै थांबाय बिथाङाबो होआसै आरो फैयै नैबे बिटिआर सुक्ति एकद जाबाय बेयावबो बिथां बिटिआर सुक्ति जानायाव प्रमद बर' सारा गावनि खुगादोनो बुंदोंमोन मटङा स'आव कारज'खुसि माबा जा प्रमद साराबो बुंदोंमोन जे जोंखौ लिंहरलायनानै बेहाय गावनि इउपिपिएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन आरो एनडिपिआव थैनायाबो मोनगोन ना गावनि खुगादोनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा दिनै खिन्थु जों नुनो मोन्दों बे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो होनो गारनानै जों खोनानो मोन्दों 5 लाख अनसुंथाइखौ सोरनोबासो होगोन होननानै जों खोनानो मोन्दों जा जों बहुद दुखु नांदों बेनिखायनो जोङो दिनै जोंबो बाहाय एसे साखा फारा जादों नोंथाङा जुदि होगोन होननानै जुदि बेखौ गावनि बिटिआर सुक्तिया जुदि फार जालाङोबा जोंनो जुदि अनसुंथाइ होआबा बहुद दुखु नांथावना बेबायदि जोंनि न'खरफोरा बे समाव आसाम डिफिट 50-50 बिनायाव मुंख्लं जालांदोंमोन सोरबा बिधवा जालांदों सोरहाबा बिफाया थैलांदों सोरहाबा फिसाला गोमा जादों बेबायदि बहुद दुखु नांथावना जालांदोंमोन जोंनि न'खरफोरा बेनिखायनो नोंथांखौ जोङो आर'ज खालामहरदों नोंथाङा जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ होगोन होनना बुंनायाव होनांगौ होननानै जों आर'ज खालामहरदों नोंथांखौ आरो जों होबा नोंथाङा जुदि होयोबा जों मोजां मोनगोन आरो जुदि नोंथाङा बेखिनिखौ स्टेप लायाबा फैगौ
2025 जितुबा बिटिआर इलेक्शन फैगोन किन्तु जोंनि मुंख्लं नखरनिफ्राय जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो केन्डिडेट होनाय जागोन नोंथाङा गाज्रि मोननाङा बेखौ जों अनुरोध खालामखादो जुदि नोंथांमोना जोंनि अनसुंथाइखौ होआबा जों बेबायदि सेखाफारा खानानै लाखाबाय आरो जुदि होयोबा जोंबो नोंथांजोंनो थागोन होननानै नोंथांखौ खुलुमनाय जाबाय धन्यबाद